खुलुमबाय लोगोफोर दिनै फुंजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय दिनै 15 आगस्ट नायलांदो लोगोफोर मावै दाङै एसे सानजौलायबाय दा आं फिल्डआव थांनो ओंखारदों लोगोफोर मा प्रग्राम जाना थांखो ससेल' नुहैसिगोनदां होननानै ओंखारबाय नै लोगोफोर नायलांदोलाय गोदानै आंनि चेनेलाव फैदोंबा अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामना गालांदो भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै थ'दो बिदिब्ला नायफालांदो नै लोगोफोर फिरफिलाया sadhinota गोदोहाय गोदोनि मानसिफ्रा मालाय sadhinotaबा फ्रि गारि फ्रि ट्रेन गाखोनो मोनोमोननो लोगोफोर दालाय बहा जाबावनो ना गासिबो फैसा लासै बिनिखायनो बे 15 आगस्टजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं जोंनि फिल्डखौबो नायदो आरो जोंनि जायगाफोरखौबो नायनानै लादो लोगोफोर दे बिदिब्ला आंजोंबो नोंसोर थौफादो लोगोफोर मालाय 15 आगस्टनि खान्थाल जानो नागिरदों मालाय जाजागौमोन दानखांनाय मोनबा फिल्डआव औ आयु दा दानखांगौ माने जोबलायलायगोनसै बे माबाबाय नै 15 आगस्टनि स्पेसियेल आंनो खान्थाल हरदों नै हामबायसैहाय धन्यबादसै खान्थाल मोनजादों औ नोंहा डिउटि थाङाखै थांना फैनाय मालाय दानबाय थानायावनो हरफादों मोनजाजायो पुलिस पइन्ट मोनबाय नै सोर रायलायनाय थाबाय जोङो नै खाथिसो नालाय थाबायनांगौ मानसिफ्रा फैहांबायसो नै लोगोफोर बे सनाथियानो बिराद लेट खालामदों नै दसे नायना फैसैथ' नायदो बे सनाथिया मासो लेट खालामा मैया मिन्थिखानानै Kokrajhar, MCM Hotel High School Kokrajhar, UN Academy Kokrajhar Bus, UN Academy Kokrajhar.
NSS, Commerce College Kokrajhar, NSS, Auxilium English Medium School Kokrajhar, BPC and Babylon English Medium School, DN Himochinka High School Kokrajhar, Kokrajhar Girls, SS School Guide, Bidapit High School Kokrajhar, MCM Woodland High School Kokrajhar, UN Academy Kokrajhar Boys, UN Academy Kokrajhar Girls are 7 Assam Battalion NCC Band. আপোনালোক আটাইকে আমাৰ বিপিসি মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো মহোদয়ে 10,000 টকাকৈ আগবঢ়াইছে আৰু আপোনালোকক আমাৰ অনুষ্ঠানৰ পিছত আপোনালোকৰ এই ধনখিনি আপোনালোকৰ হাতত তুলি দিয়া হ'ব সেয়েহে আপোনালোকক সাজু হৈ থাকিবলৈ আমি অনুৰোধ জনাইছোঁ এতিয়া আমি অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ বিপিসি মুখ্য थांसै र' दा थांगोन আৰু এয়া প্ৰথম পুৰস্কাৰ লাভ কৰিছে 7 Assam Battalion NCC Girls প্ৰাক্তন কমাণ্ডাৰ আহিব লাগে সকলোকে অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে আগন্তুক সময়ত আৰু ওপৰলৈ যোৱা তথা আগবাঢ়ি যোৱাৰ বাবে কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ এইবাৰ আগবাঢ়িছোঁ আমি NCC बेनिखायनो गासै आलासि नोंथांमोनखौ दान्दिसे जिरायथ'नो थाखाय खावलायनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोना दान्दिसे थाथ' दानिया दङ जोंहा बेन्ड डिसप्ले आरो बेखौ दिन्थिफुंगोन 7 Assam बालुलाय गावस्रा मोजांखौ लानानै आंनो नै माखौ होखो जि मोजां लाबाय जा साइजखा नै 15 आगस्टनि जोंहाबो खुसि जादों लोगोफोर बिराद खुसि एसे बेरायनो मोन्दों नालाय 15 आगस्टआव फ्रि जानांबाय थाबायबाबो जाया मालाय लांबाय दामनायजों मारै मानो जाखो लोगोफोर सङै खावै मावै दाङैनो ভালো আছে বাবু হ্যাঁ টাটা কাকু ভালো আছে হ্যাঁ দে 15 आगस्टआव फैनानै माबायदि मोनखो सनाथि माबायदि मोनखो मोजां मोनदों थांथ'आ थाबायदोसो आजादि थानो लुगैदों ओंखाम ओंख्रि संनो बादों बेरायनो लुगैदों फ्रि थानो लुगैदों आरोखि दिनाव नङाबाथ' सङैनो खावैनो मावैनो दाङैनो बेसे मावबावनो नङा होमबा लोगोफोर थ' बेनिखायनो दिनाव आजादि आरोखि फ्रि ओंखायनो एसे बेरायनांगौबो एसे बेरायबासो दुखु दाहायाबो खारोहाय लोगोफोर बे मा बिफां मा बिबारथाय लोगोफोर जिरायो नामा थांसै
जिरायबाय दान्दिसे लोगोफोर जिरायबाय जोङो अभारब्रिजआव जों बेरायफैयो बाहायनो बारबो मोजां दिनैनि दिनाव खामानि मावनाङा रावबो दामाव रावबो दाजा उन्दु था दिनाव लोगोफोर जानोबो रोङा मावनोबो नाङा बेसे मावबाय थानो मावैनो बुरैलांबाय आंहाथ' आखाइ आथिं गदा गदि जालायलांबाय साइज नाय बाइस नाय खहे जालायलांबाय थांनोसै लोगोफोर जोङो न'आव बेदा थांसै ओरै थांबाय ओरैहाय माबा जायोबा थांबाय ओरै जों थांनोसै आरोखि औवाया गेट होदोंमोन नै आइसक्रिम गारिया थांबायहाय बाजार इन्डियानो भि मार्केट जाबाय मा अफार होदोंथाय फैनायबो जाया मानायबो जाया भि मार्केटनि उनस्रि हटेल बेरे बासा ओरैजाय बाजार बिबार बायदिसिना प्लेन फानदों जोमग्रा गस्ला फिरफिला उन्दैफोरनि गस्ला दखानदारा नैबे दखानदाराव मोनजोबो आरोखि बिबार बायदिसिना मोनजोबो थफा नै दखानफोराबो बन्द आरोखि बारा गैया लोगोफोर सादिनथा नालाय 15 आगस्ट नालाय फ्रि थादों मानसिफ्रा फ्रि थाथारदों दखानदारफ्राबो जिरायनो लुगैयोना ओंखायनो